Jotono belai hambai thangnai salsa rombai mandaini chargoria o ani kaisa বক্তব্যনো তুই যেভাবে তিনি ভাইরাল লঙ্গি দङ পুইলানো आं सानान मुजुंगो बक्तृतानि 23 मिनिट बा आबुनि स्लाइ गोबां जे आं स्पीच रिमानि ओरिजिनल कपि आनि थानिबो दङ जे मिडियानि बरक आंबाय लगि थांनाय बिनि थानिबो दङ दंगर चेनेलो हुबहु आं जे बक्तव्य रोखा आबो फुनुक जाखा आदिनो उपस्थित दङ टीटीएडीसी काउंसिल चेयरमैन बरमगोनां जगदीश देबबर्मा चिनी तिप्रामथानी डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट टनी देबबर्मा गोबांमा चिनी लीडर्स आरो प्रेजेंट दङ बरं बसकांनो आं बक्तव्य रु आनी बक्तव्यनि कुनो जागाव बीजेपी एबा कुनो बदल बाय 2023 निर्वाचन आतात ओंखायसे ग्रेटर त्रिपुरालैंड माननानि सुबिदा नाय आकक आं सामानि गरैयै किन्तु तिनी मीडियाव जेबाबे आनी खरांनो एडिट खलायै जों बाय जों हन्मा जागारगो बीजेपी बाय जों आहिक्लाय जे फुनुक जागै दङ आं सानान मुजुंगो तिनी राइजिंग त्रिपुरा चैनलनि हयते आबो बर फेसबुक पेजो फाइका एबं आबोनो तीनो बेसी भाइरल लंकुखा राइजिंग त्रिपुरानि जे एडिटर प्रोपराइटर हानिफ बबाई आं कगलामबो खलाइका एबं आश्चर्यजनक भावे हानिफ बाय आनी कनभारसेशन बो किछु किछु चैनलो तिनी फुनुक जागि दङ आबोबो वाना मासिंसा कग गाइते कारण आनी पक्षे बाबनो रेकर्डिंग खाइमानि करे एबं हानिफ बाय आं जखन कक सालाइका हानिफ बाबनो रेकर्डिंग खाइमान करे किन्तु तृतीय पक्ष कोनो एकटा सोर्स थेके आबो बाइके रेकर्डिंग खाबो जों वाना मासिंसाव क्लाइजा आबो तिनी डंगर चैनेलो फुनुक जागि दङ तबे यस हानिफ बाय आनी जे कक लाइमा आबोला 100% सत्य आं हानिफनो साका जिनिनि चैनेलो आं साया ककनो बाइके एडिट खलाई बीजेपी बाय 2023 जुट खाइके ग्रेटर त्रिपुरालैंड माननानि सम्भव बुंनाय आकक फुनुक जाखाय हानिफ तो खनो खना गनानो बिनी कनभारसेशन बसाका सॉरी दादा आबोते आमति यंगलाक ताबुगां राइजिंग त्रिपुरानो कइनाय तदन्तं थुं बो सोर्स थेके मानि बरक हाइक्लाय खलाइका ना बरक निजारा दा एडिट खलाय आबो खलाइका एकई भावे हापिं चैनलनि रबिन कलई बेबां कक सालाइका किसा सखां बिनी चैनल थेके बो आमति खलाइनो 2023 बीजेपी बाय आतात खलाइके ग्रेटर त्रिपुरालैंड मानना सम्भव नाय हेने बक्तव्य नाराखा ने आ क्लिपिंग जायके फुनुक जागि बबो स्वीकार खायो जे आं कोनो धरनेर एडिट मा खलाइया सो एडिट साबो खलाइका हापिं दे खलाइका ना राइजिंग त्रिपुरा खलाइका नाउ आई विल अपील हानिफ एवं रबिन कलईनो आं अनुरोध खलाइनाय जे एक्चुअल सोर्स बरने हयतो अमंखा एवं अमहाय सामु चिनी बिरोधी दल जारा जोंनो जारा केबें नायरो जोंनो जाना थामसा सबायना नायरो बरक दे खलाइ दंखा मनो जों जाय जायके जाचाय खलाइमा बिसिंति नायकलै मानाय तिनी राइजिंग त्रिपुरा बा हापिंनि ककनखा बरक एडिट खलाइमा करे साबो एडिट खलाइका बो सोर्स बरक मानखा राइजिंग त्रिपुरा एंड हापिं चैनल बरक आबोनो स्पष्ट खलाइनो नंतो जदि खलाई माने आंखाय डेफिनेटली राइजिंग त्रिपुरा एबा हापिं चैनलनि बागै जों तामो स्टेप नाहारमान परवर्ती समय जों डिसिशन नाहारनाय तबे हास्तेनि लोकरकना आं सानान मुजुंगो आं अनिमेश देबबर्मा कुनो भावे आ दिननि बक्तव्य बा एर आगेनि कुनो बक्तव्य 2023 ब पार्टी बाय एलायंस जोंनाय अमनति फरगेट अबाउट बीजेपी कुनो पार्टी बाय एलायंस कुनो कग्नो आं सामानि करे हामबाय।